खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेटअप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। रायजो राजाफोर गोबां सुबुंफ्रा आंनियाव कल खालामहरो, जेनेबा सोरबा सुबुंफोरखौ मोननाय खोनायो नालाय सोरनिबा सायाव जों भिडिअ खालामो, माब्लाबा समाव जों मोनफिनोबो आरो लोगोसे सोरबा मोनब्लाबो बेफोरखौ आपडेट खालामनो होआ। बिथांमोना सिगाङावनो भिडिअ खालामनायाव एसे भाइरेल बायदि जाखायो नालाय, स' बिथांमोना फिन भिडिअ बानायबावनो होआ आरोना। जायनि जाहोनाव बेफोरबायदि बाथ्राखौ मोनफिननाय बाथ्राखौ खोनानानै जोंनियाव भिडिअ बानायहरो आरो रायजो राजाफ्रा। दिनैबो बिदिनो चिरां डिस्ट्रिक्टनि आमगुरिनिफ्राय सिसुबारि गामि होननायनिफ्राय भिडिअ बानायनो हरदों। हिन्जावनि नामा जाबाय सबिता मोसाहारि होनना बुंदों, ओमफ्राय बिदिनो हौवानि नामा जेरिमाया मोसाहारि। दा बिथाङा थांनाय 13 मार्चनिफ्रायनो गोमाना दं जाहैदों। दा बे मानसिखौ नागिरनो थाखाय आंनो मोनसे फट' हरदों आरो बे हिन्जावा हौवानिफ्राय 1 लाख रां लांदों होननानैबो खोन्थाहरदों आरोना। गोबां दुखुनि बाथ्राया बेसो कि 13 मार्चनिफ्राय गोमानाय मानसिया 1 लाख रां जुदि लांफादोंब्ला खारदों होनजायो ना गोमादों होनजायो। आंनिफ्राय बे मोनसे कुइसन आरोना। आरो मानि थाखाय खारखो? जुदि हौवानियाव 1 लाख गाहाम जुदि थालायोमोनब्ला, जुदि होमबा हौवाया जुदि खामायोमोनब्ला हौवाखौ गारनानै खारनांगौनि दरखार मा? बे मोनसे साननांगौनि गोनांथि जानानै फैदों रायजो राजाफोर। हाबा जायो मानो? जुदि हौवाया जाहोनो लोंहोनो जुदि हायोब्लाबो जुदि खारनो गोनांथिब्ला हाबा जायो मानो? मानि थाखाय हाबा जायो? बिनिखायनो आङो गले गले बुंगासिनो दं नोंथांमोनखौ बेसेबांबा समनिफ्रायनो, जे नोंथांमोना जुदि जायखौ हाबा जानो गोसो जादों बेजों मोजाङै रायज्लाय, बुजिग्रो नोंथांखौ बे अनगोन ना अना। बिथाङा जुदि नोंखौ अनोब्लाबो नोंथाङा बेजों अनजानो गोसो गैना गैया। स' बे बाथ्राखौ लानानै आं नोंथांमोननि सायाव गोबां भिडिअबो बानायबाय। नाथाय नोंथांमोननि खर'आव माखासे हाबनानै दं सोरनिबा जायफोर खारगासिनो दङ, बिथांमोननि नैबे मेलेमाव मा दं आं बेखौ बुजिस'नो हाया। फैयै आङो भिडिअ बानायनोबो गोनांथि जायो आरो आं मदद खालामनो गोसो जायो जायफोर मानसिफ्रा बेफोरबायदि गाबै आंनियाव मदद बिहरो। खुलुमबाय रायजो राजाफोर, नोंथांमोनखौ आं खुलुमो। जोंनि बिएम सेटअप चेनेलाव आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ बानायनानै होदों सबिता मोसाहारिनि सोमोन्दै। बिथाङा 13 मार्चनिफ्रायनो गोमाना दङ, 1 लाख लांफादों होननानै बिनि हौवाया खोन्थाहरदों। बिनि हौवानि मुङानो जाबाय जेरिमिया मोसाहारि। बिथाङा सिसुबारि जायगानि गामिनि होनना बुंदों आरो बिनि डिस्ट्रिक्टआ जाबाय चिरां आरो लोगोसे पुलिस स्टेसनखौ होनदों आमगुरि। नोंथांमोना जुदि बे सावगारियाव होनाय दैजिं फेस्टिभेलनि खाथियाव पिक्सार जे लादों, सावगारि बिनि साइडआव दैजिं फेस्टिभेलनि माबा मोनसे जादोंमोन, दैजिं फेस्टिभेल लानायमोन जानांगौ बे पिक्सारा। नोंथांमोना बे मानसिखौ जुदि नुदोंब्ला अननानै स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कल खालामहर आरो लोगोसे जोंनि नाम्बारावबो कल खालामहरनो हागोन। जोंनि नाम्बारा जाबाय 7740039057। खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ। बे भिडिअखौ जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे थाबैनो मोननो हाथों। दा बाथ्राया बेसो कि बिनि हौवाया एसेबां खस्थ'यै खामायदों बे 1 लाख रांखौ मानो लानानै थांखो? खारखो ना गोमाखो? नङा होमबा? दा जुदि थांदोंब्ला खारदोंब्ला हौवाजों मोजाङै रायज्लायनानै थांनाया गाहाम आरो बिनि गेजेरावहाय नाङाब्ला नाङा हौवाखौ बुंनाया गाहाम। डाइभर्स आरो फाथैलाइ बिसिनाय बे बुहुमाव दंखायो। खुलुमबाय।